want BTC. We want BTC. इन्ट्र भिडिअआव जायखौ नुदों नोंथांमोना बिथाङा पारमिनास नार्जारी दुवार ओनसोल दाबिनायाव बिथाङा मैखोम बिहोमा होबोदों। दा बिथाङा बुंदों 125 एमेन्डमेन्टखौ लागु खालामोब्ला आरो बिटिआरखौनो लानानै बेखौ जुदि लागु खालामोब्ला बेवहाय बर'फ्रा ट्राइबेल हिसाबै जोबस्रांनायनि लामायाव होननानै बाथ्रायाथ' जों साननो गोनां। दा बेखौनो माखासे जोंनि बिदा फंबाय माखासेफ्रा नाजाबोबाय थादों 125 एमेन्डमेन्ट बिल अफ दि इन्डियान कनस्टिटिउसन बेखौ लागु खालामनो। जुदि पारमिनास बिथाङा बुंनाय बादि जुदि थारैनो बियो जुदि बिला संशोधन जायोब्ला पार्लियामेन्टआव जों बर'फ्रा खैफोद गोनां बा खहा गोनां जायोब्ला बेखौ जों संशोधन खालामनानै मा लाब? गुबुन फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ संशोधन खालामनो थाखायनो आन्दलन लाबोदों, मिटिं खुंबोदों दाख्लै समाव आरो फैबाय थानाय इयुनावबो बेखौ लाफानानैनो बिथांमोना मिटिं खालामगोन, दिल्लीयाव धरना हैगोन। बाथ्राखौ रायजो राजाफ्रा मा खालामनाया मोजां बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों लिरना हरदो। दा जोबजासिम बिथां पारमिनास नार्जारी बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथांमोना जोबजासिम नायनानै कमेन्ट्स हरबानो जाबाय। बा नोङो आलायारननि रायजो बेफोरो जाहैबाय इनक्लुसिभ सोदोब। बियो मोनसे एक्सक्लुसिभ मोनसे जाथि हारिखौ लानानै रायजो बिनाय बा अधिकारखौ बिनाय जाया। दा जोंनि मानसिफोरा बे जिनिसावनो आन्दायनानै दं। जों होनदों इनक्लुसिभ सोदोबल' सोदो। जोङो 6-7 मासनि गेजेरावनो आलादा रायजो लाबोना दिन्थिगोन। मानोना बेखौ खालामोब्ला आसामा जेनबाय। जोङो संबिधानिकनि लामाजों थाबायबाय। जोंखौ रायजो मोननायनिफ्राय होबथानो हानाय खुनु मानसि आरो लामा गैला। जायनि जुनै हेमन्तआ गिगासिनो दङ रायजो नांला कमप्रिहेन्सिभ फाइनाल होननाय सलुसन बेफोरखौ लानानै बिटिआरखौ जेरै खेलाबो संबिधानाव सोथारनांगौ। मानोना बिटिसिआ थायोबा रायजो मोननायनि लामा दं। सानसे समावब्लाबो आसामा जेनगोन। खिन्थु नैबे बिटिआरखौ सोयोबा जों अराय टाइमनि जुनै खाना जानो थांगासिनो दं। दा बेनो गुरै खावलायनाय गथै बिटिसि बासि आरो जेसेबां बर' जोंनि एलेखाफ्राव दङ ट्राइबेलफोर दङ गुबुन गुबुन ट्राइबेलफोर जेन' बुजियो जोंनि सरकार थामोन्था जोबनो उइदिन दा 1 मान्थनि 2 मान्थ्सनि गेजेराव जोंनि गासिबो थामोन्था गोमानो थांगासिनो दं। बुंनो थाङोब्ला काउन्टडाउन स्टार्ट 2 मान्थ्सल'सै। जोंहा ओरै बेस्थ' स्किमनि चेयारमेननि खायसे प्रेस मिट होनायखायनो गियो। जोंखि जों बेक्तिगत जों होनना लादों नामा? सोरनिबा माबा एमसिएलनि पर्दा गिनो माबा शुटिं खालामना थाफानायखायनो गियो। जोंथ' बेक्तिगतनि नङा भाई, नोंसिनि जुनैसो जोङो प्रसार खालामदोंमोन। खायसे सोरबा अफिसखौनो हगारनो नागिरा प्रेस मिट होनो। दिनै जोङो रिजार्भखौ होनो जाम्बा। सोर रिजार्भनि जाम्बा गोजानो? जों रिजार्भनिफ्राय दिनै स्टार्ट खालामबाय बिटिसि बासाव। मानोना जों रिजार्भनिब्लाबो जोंहा गियान आरो बुद्धि दङ। नोंथांमोना टाउनाव थाग्रा इन्टेलेक्सुवेल गिदिर गिदिर माहाजोन गिदिर गिदिर दल संगठन साहित्य सभानो माबानो हेननो गावबा गाव दल संगठन लानानै जायफोर बाजार सालायगासिनो दङ दिनैनि दिनाव मानो मोनसेबो कमेन्ट होनो हायाखै बिसोरलाय बा मोनसेबो प्रसार दिनैसिम गैया। दा दिनै जोङो रायमना बादि जुमदार बादि एलेखा हाग्रा सिंनिफ्राय जों स्टार्ट खालामबाय। जों होनदों बिटिसिखौ नांगौ। मानोना बिटिआरआ हाबनांगौबा अराय टाइमनि जुनै जोङो ट्राइबेल माहारिया आलाय सिलाय जानायजों लोगोसे जोंनि रायजो मोनखानायखौ खोमानानै लानो थांगासिनो दङ। बर'हा मोनसे सल' दङ जारिमिनारि। गंगार हाजो नेपाल हाजोनिफ्राय नौनोगोर सिकनाझार डिमापुर कासपुर रायजोआ दान्दिसे सालायो मोनो दान्दिसेनि उनाव खोमानानै लायो। आरो दाबो जों 21st सेन्चुरियाव खोमाना लाबावनोसै नामा? दानि बे एडुकेटेड एमए पासनो हिसाब गैयै मास्टार डिग्रिनो मा खामानियाव दं नोंसिनि बेखौ? जुदि नोङो रायजोनि थामोन्था हारि जाथिखौ बासायनो हायो नोंहा गियान आरो बुद्धि लानानै जुदि न' सिङाव सिरि थायोब्ला नोंथाङा मा खामानिनि? जायनि जुनै जोङो रिजार्भनिफ्राय दिनै रायमना बादि जुमदारनि बादि जायगानिफ्राय हाग्रा सिंनिफ्राय जों भइस होदों। जोंनो जेरै खेलाबो 6 सिडुल
इनटेक नांगौ आरो जोंनि थामोनथाया 2003नि स्टाइलै 6 सिडुलखौ जोङो आरो बे बिलआ एक्चुअलि 2019निनो ट्राइबेलफोरनि बिल दा बे ट्राइबेलफोरनि बिलखौ 6 सिडुलफोरनि बिलखौ हिन्दिबासी शर्मा कलिता दास बर्मन मोदीफ्रा हायैखाय मोनसे समाव भारत सरकारा सानबाय जों गोजा थिग खालामनाया बेखौ थिग जानाय नङा ट्राइबेलफोरनावनो बिनि सोमोन्दै सोंनानै ट्राइबेलफ्रा मा रोखोम 6 सिडुलखौ लुबैदों मोनसे कमिटि दानाय जादों बे कमिटिनिनो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनि चेयारमेना जाहैबाय महाराजा प्रद्युत देव बर्मा जे मानिक्य डाइनेस्टि त्रिपुरानि जे थांनाय इलेक्सनावबो जे हाग्रामा सारजों केम्पिंआव फैदोंमोन बिथाङा नोंथांमोना निश्चय नुदों लोगोसे भारतनि प्रतिनिधिफोरबो दङ दा बे जिनिसा ओरैनो जटिल माने 2019निफ्राय पेन्डिं दोननांदों मानोना बे जिनिसखौहाय ट्राइबेल नङा सारा ट्राइबेलफोरनि मा रोखोम आदब खायदा बा मा रोखोम खुंथाय खुंबोनाय खांख्राइ जाग्रा साम' जाग्रा मानसिफोरनि आदब खायदा मा रोखोम बिसोरो खुंनो लुबैदों 6 सिडुलखौ सेल्फ गभार्नेन्स बेनि जुनै बे बिलआ पेन्डिं थाबाय थादोंमोन दा बियो फाइनाल स्टेजाव स्क्रुटिनि जागासिनो दङ आरो बियो फैगौ डिसेम्बर विन्टार सिजननि सिगां माने बे बिलआ पास जानो थांगासिनो दं आरो मानोना फैगौ 26आव हिमन्त बिश्व शर्माबो थांसिगोन बिनि सिगां बिथाङा गुरुत्त होगासिनो दं बे बिलखौ जेरैखियालाबो पास खालामनो नाथाय बिथाङा बिटिआरखौ जुदि बिल पास खालामनो हायोब्ला मानोना बेहाय गोबां जिनिसा आसामनि फेभरावसो आसामा जेन' रैखा कवच मोनो दा बिनि जुनै अमित शाह नों हेमन्त बिश्व शर्मा आरो जायफोर दा फारसेथिंजाय बिटिआर लुबैग्रा आन्दलन खालामदों बिथांमोना बिसोरनि होननायाव हयथ' माने मोजाङै बुजिया सुजिया बिटिआरखौनो दा नोंथांमोना नुगासिनो दङ आन्दलन खालामखांबाय बिथांमोना 29 तारिख खालि फैगौ टाइमाव 2 लाख गेदारिं जागोननो बिनि उनाव दिल्लीयावबो जुथुमगोननो दा बे फारसेथिंजायहाय बिटिआरखौसो संबिधानिक मर्यादा गस्ला गानहोनो फारसेथिं जोंनि बिदा फंबायफ्रा नाजागासिनो जों थानायखौ नुबोनो मोनदों दा जायनि जुनै जोङो गते बिटिसि आरो बर' ट्राइबेल माहारिफोरनो जों बेखौ मोनसे मेसेज हरनो सानदों जे जुदि बिटिआरआ जुदि संबिधानाव जुदि जायगा मोननांगौबा अब्ला जोंनि मोनखानाय थामोनथा 2003नि बिमानि जे राव 8 सिडुल 6 सिडुल बिथाया जे जोंहा मोनदोंमोन बेफोर गासिबो गोमानो थांगासिनो दं स' नुनो मोनबाय खोनानो मोनबाय बुजिबाय मा सानो कमेन्ट सेक्सनजों फोरमायनो रोंबाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ